जिब्रैथि गारलाबाथा टेलेन्ट एवार्ड 2024 खौ देग्लाय 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै 93.83 जौखोन्दो मोननो हानाय गहपुर बर' गोजौ फरायसालिनि बारग' फरायसा एबा 6 नं सान्तिपुर गामिनि कमलास गयारिनो गथायनाय जायो। गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि जानानै हाबाफारियाव बाहागो लाफैयो फारियै लोगोसे गहपुर चाइल्डुआर कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसार बिजन बर', गहपुर बड' हायार सेकेन्डारिनि थाखो फोरोंगिरि एबा समाज सिबियारि बान्था आवथायगिरि लकिराम बसुमतारीमोन। गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि बिबानगिरिफोरा न'आव फैनानै बान्थाखौ गावसोरनो गथायफैयो। बान्थायाव दं गांसे मान बिलाइजों लोगोसे नोगोद 10,000 रां।